Kasiyaw, dinidok na sulpo, niyayay di ma, nazawayay di ma, burdi koy di nga yay di ma, dok na sulpo kali hogar hod naman na yung adi ay di ma nito. Jengni na nibong deng nari nasmiyap sa por dini Japan ni nang ni sakasyaw koy na ko dini malay jeng hindi janay kalam naman na yung malay jeng ray kuma janay kalam naman na yung he ay di ma, he sora ay di ma dio. Dohoya ye bima nanggul ku jakange dohoya ye bima nanggul ku jakange nanggul ku jakange dohoya ye bima kumba dibi sora ye bima dohoya ye bima onnang kena ye bima jengne nanggul nanggo ye bima jengne nanggul nanggo ye bima jengne junggal nanggo ye bima nanggul junggal nanggo ye bima onnang kena ye onnang kena sini kana jengne ini Duhoya bima horai bima gunga bima nanggul ku horai jengne junggal ku puru bima Đục nắng sương mưa đầy phủ gan không vừa ra này ai nàng cứ dùng gal chân yêu nan đi ra bữa này hồ rai Dahal kulana ni thungri si bui terha tharai terha tha ayo bima bunga tibi ayo ayo bima bunga tibi onnang kendi ayo onnang sabot onnang kena ayo bima onnang kena bima bunga tibi ayo bima bunga tibi timnan lade ayo bima timnan lade Jini nengdi me jengne bor hodeng dan hodeng nanggul ko hodeng nani jeng asa kalam nan ladeng ai bima junggal ko hodeng nani asa kalam nan had boro bima nani bongdeng boro bima ni nici are ayai bima jeng sapung sar jabai nani jeng sannan ladeng ai bima boisu muti ayai bima boisu muti ko jeng dinai boi buai bima dinai Naya ye bima kapalau dini biswang ba dini boisu mutiko jeng ladeng ye bima dohoya ye bima onnang ke dia ye onnang ke ye bima konga dibe dini bima konga namo kongai namo kongai namo kongai namo Om Gai Namah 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 Bubani hai angkongga bubani sapani tine model hudu kamnai sapani bibinai kirakan
फिसाफोर देरहाहोथारनांगोन आयै जोंनि बे पार्टिखौनो देरहाहोथारनानै सरखार दानो हानाय गोहो बोलोखौ होथारनांगोन आयै बिमा देरहानायखौ जों नुहुरखादों होननानै बुंदों आयै होननानै नोंसोर खुलुमनाय सिबिनायाव होननानै बुंदों दिनै फिसाफोरखौ जों एनाय खालामाहाय खालामनो मोननाय नङा खालामनो मोननाय नङा फिसाफोरखौ बेसेबांबा होननानै बुंदों देरहासार खालामगोन देरहासार खालामो बै समनि होननानै बुंदों बै समनि नांगोल जुंगाल मोसौजों एवनाय आरो बेनिफ्राय होननानै बुंदों दिनै बर' हारिया बेसेबांबा रुंसारि जालांदों दिनै बर' बिमाफ्रा बेसेबांबा मोदै फुगार फुगार दख'ना सुरिजों मोदै फुगार फुगार बेसेबांबा गाबबोदों आरो होननानै बुंदों सिथे सिब्रे दिनै दख'ना सुरि गानो जोमै आरो बिनिफ्राय साखा हो दिनै दख'ना सुरि साखानानै फिसाफोरखौ खांबोदों नंगौना नङा दिनै दुर्गा भबानि जानानै आं दिनै खोथाखौ होबाय जबानखौ होदों फिसाफोर नोंसिनि होननानै बुंदों नोंसिनि दिनै फुजा पानि खालामहोनाया दिनै फेलें थांनाय नङा फिसाफोर थांहोनो मोननाय नङा आयै थांहोनो मोननाय नङा फेलें थांहोनो मोननाय नङा गासिबो दंनाय मानि होननानै बुंदों दिनै दुर्गा जानानै गंगा जानानै बेसेबांबा नरमथा जानानै दिनै बेसेबांबा नन्दा जानानै आयौ फिसाफोर नोंसोरनो बेसेबांबा हरबायहाय फिसाफोर दे आयै साबायखर आयै साबायखर फिसाफोर जोंहाबो मान मुजुदा थानाय नङा नारी शक्ति होननानै बुंदों नारी शक्ति बै बोसोरावबो होननानै बुंदों बै बोसोरावबो बोरखौ होदों दिनै निन लानायावसो थगायजादोंहाय फिसाफोर नंगौ निन लानायावसो थगायजादों एबारनि बोसोर होननानै बुंदों बे बोसोराव मोजाङै स्ट्रंथा बबेबा मोनसेयाव बावनानै थायोब्लाबो नों आइयानो बोखांनानै होनांगोन आयै नों आइयानो जानानै होननानै बुंदों गोरा जानानै गासिबो दंनाय माने गावबा गाव जानजिखौ खानानै बिखाखौ फोदानहाय फिसाफोर फोदानदों आयै जोंथ' फोदानगासिनो आयै जोङो सान्दुंबाबो जों अखाबाबो मेंनानै थायाखै आयै बबेबा समाव बावनानै थायोब्ला नों आफायानो फिसाफोर खबरदार लोंनाय जानाया खबरदार लोंनाय जानायजोंनो बेसेबांबा जोंहा देरहाबाय जोंहा मोनखाबाय होननानै दिनै बेफोरबायदिनो लोङै जायोबा थगायजागोन आरो बिनिफ्राय दावहायाव देरहानाय नङाहाय फिसाफोर नोंसोर बर' हारिया दावहायाव देरहायाबा बेनो बे गोदोलांनाय जालायगोन गुबुन हारिया होननानै बुंदों दावखोनायनिफ्राय दावखोदों साल सल'नदों दिनै बर' हारिया गावजों गाव खौसे गैया फिसाफोर गावजों गाव खौसे गैया दिनै नोंबा आंबा आं दिनै सोरबाबा